हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय जा नरेन्द्र मदि पीएम बिथाङा जोङो मोनसे गोदान स्किम लन्च खालामदों दा जेरैबायदि बिश्वकर्मा दा बे स्किमा जाबाय पीएम बिश्वकर्मा नोंथांमोना बे पीएम बिश्वकर्मायाव माबायदि सुबुङा एप्लाइ खालामनो हागोन आरो सोरबायदि सुबुङा बेहाय बे स्कपखौ मोनगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो नोंथांमोना जुदि भिडिअ गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक शेयार खालाम आरो पेजाव नायदोंबा पेजखौ फल' खालाम पेजाव नायदोंबा पेजखौ फल' खालाम दा बिश्वकर्मा हिसाबै जा गोदान स्किम मोनसे लन्च जादों बे जादों पीएम बिश्वकर्मा बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय मा जानांगोन नोंथांमोना जायफ्रा आखाइजों जिखुनु बुस्थु बानायो जेरै ब्लेकस्मिथ्सआनो जा मेसनानो जा बिदिनो कारपेन्टारानो जा बिदिनो गल्डस्मिथ्सआनो जा जायफ्रा आखाइनि खामार दो दोख्ला बानायनाय मेसन मिस्ट्रि न'नि मिस्ट्रि पाक्का मिस्ट्रि बेफोरबायदि जायफोरा बानायो बिथांमोना बेफोर प्रफिटखौ एप्लाइ खालामनो हागोन बे इनसेन्टिभ हिसाबै जा नरेन्द्र मदि बिथाङा एनाउन्स खालामदों नोंथांमोनाबो बेहाय थांनानै एप्लाइ खालामनो हागोन आरो बेहाय एप्लाइ मा बेनिफिट मोनगोन नोंथांमोना बेनिफिटखौ नायनो हागोन जेरैबायदि बेनिफिट दङ न'खाय नोंथांमोना बे ट्रेनिं हिसाबैबो मोनगोन आरो नोंथांमोना स्किम हिसाबै इनसेन्टिभबो मोनगोन आरो लोगोसे नोंथांमोना लन हिसाबै नोंथांमोना बेहाय लनबो मोननो हागोन आरो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना जाबाय आखाइजों मावनाय जिखुनु खामानि जेरै ब्लेकस्मिथ आखाइनि कामार दो दोख्ला बानायनाय बिदिनो हमना ला मेसन मिस्ट्रि टेलरिं बिदिनो बिभिन्न धरन आखाइजों बानायनाय जायफोरा बानाय बेयाव बे स्किमाव एप्लाइ खालामनो हागोन आरो नोंथांमोना बेनि थाखाय लनबो मोनगोन लन मोनोब्ला नोंथांमोना गावसोरनि बेफार बिजनेसखौ गिदिर खालामनो थाखाय नोंथांमोना बेहाय लनखौ लानो हागोन बे ट्रेनिं जागोन ट्रेनिंआ 5-7 days 40 hours जागोन नोंथांमोना बेहाय थांनानै एप्लाइ खालाम आरो जायफोरा बेफोरबायदि आखाइनि ब्लेकस्मिथ सानजा गल्डस्मिथ सानजा कारपेन्टार बेफोरबायदि मेसन बेफोरबायदि माबायानो जा नोंथांमोना एप्लाइ खालाम आरो नोंथांमोना बेफोरबायदि स्कपखौ ला आरो बेखौ स्किमखौ बेनिफिट बेफोरनि स्किमनि बेनिफिटखौ लानो थाखाय जों एप्लाइ खालामनांगोन एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना गावबा गावनि CSC सेन्टाराव थांनानै एप्लाइ खालाम नोंथांमोना गोख्रैनो बिनि जा नै बिथां नरेन्द्र मदिया बे स्किमखौ मा खालामदों अपेनिं खालामबाय बे पीएम बिश्वकर्मा दा नोंथांमोना जुदि बे स्कपखौ मोनोबा नोंथांमोना जुदि बेफोरबायदि जयग'था जानोबा नोंथांमोना जाबाय CSC सेन्टाराव थांनानै नोंथांमोना थाबैनो एप्लाइ खालामबानो जाबाय जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे चेनेलाव पेजाव नायदोंबा पेजखौ फल' खालामनानै शेयार खालामनांगौ बिदिनो नोंथांमोननि गेजेराव गोदान अपडेट आरो आं लानानै फैबाय थानो हायो।